Tôi hinjaw godannya. Hinjaw godan gamno roङिनो. सानसेयावनो हाबा जानायनि सानावनो हाबा जानायनि लागाव गासिबो हिनजाव गोदाना नायखाथ' हौवा गोदानाबो लुरिदो लुरि Om apa jemma sistigiri budi boni prabhama jodisur guru Ang dakelansi dapat cuma satang sabri. Ang nebe herna gurun nukai engkat terse. Haba hedang jurase. luri to luri hinjaw godannya. Pagi tangsi ang dosin hoye. Bima. Hौवा गोदाननि फादार Jeban बिबाजै लांफैदो होमबा सोलायनि हौवा गोदानखौ खुलुम आरो हौवा गोदानाबो सोनानै हौवा गोदानाबो खुलुम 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 हौवा गोदान deh Kartu kalamor wajang aku itu. hinjaw godanku sini थुनायनि luri रायलाय बिसोरो Kulun bawa kepse hinjaw godana. खुलुमथारनांगौ हौवायाबो फुनलै खनसे हौवायाव खनसे लुरि नांगौलै नङा माथो Belum थाबाय थाब जोबनायनि बोलो थाब थाबायना हो Mari. Mandel. नुबाय नोंनिखौ नुबाय गन्था बबे नोंनि बे माबा बे ना खर'खौ आं बिराद लब जाहैबाय आरो नामा न'आव सोनायनि थ' आगे हरो माबायदि एक्सपिरियेन्स मोनखो बरिया थानानै आलु जोगोनार मैथा सायदों हाबानि मैथाजों नाजों जागोनदां जोगोनारजों आलुजों ओमफ्राय माबाथाय अमा बेदर बिफुलनि हाबानि मैगं हाग्राफ्रा
Mau jaga fulnya apa ya? Siapa dia? Mas ya. Mami numisan. Oh, lek kupuna lagi bedroh. Hei, betul ya. Anda mana jawab? Kamu nih kalau apa? Nama nu? Fungni janai. Hah? Sene. Kau tahu tak? Hah? Ya, betul ni kayaknya. Sam.